बागानपारा गामिनि फैलाव फोथाराव रंजालु क्लाब लोगोसे LWSIT जुथायै लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सान्थिनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। थ' जोंनि उद्देश्यआ जाबाय जोंनि बे ओनसोलाव जोङो ओरैबायदि जों नुनो मोनो जायफोर गेलेनाय बादायलायनायफोराव मोनसे हारिनियाल' जुदि बबेबा मोनसे हारिनिया मोनसे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुङोब्ला बेवहाय मोनसेल' हारिनि गेलेनायखौ जों बाहागो लानायफोरखौ जों नुनो मोननाय जायो। थ' जोंनि उद्देश्यआ बे मोनसे गेलेनायजों बेवहाय मोनसे गेलेनायाव गोबांथार हारिनि धोरोमनि लाइमोनफोरा बाहागो लानो हायो। बेजों लोगोसे जोङो माखासे जों सान्थिखौ लाबोनो हायो। लोगोसे जोंनि लोगो मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारि बेजों जोङो लाइमोनफोरा लोगोखौ क्रियेट खालामनानै जों लानो हायो। दा बे उद्देश्य लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। लोगोसे LWSITआ खालि दिनैनि बे हाबाफारिखौल' खुंदों बे नङा। जितु गोबाव समनिफ्रायनो LWSआ बे एरियायाव बे ओनसोलाव खामानि मावबोबाय थादों। दा बेवहाय जोङो फिस हिसाबै सान्थिनि माखासे जोङो हाबाफारिबो लाबोबाय थादों। बाहाय एखमबा जोङो कालसारेल प्रग्राम होनोब्ला बेवहाय गुबुन गुबुन हारिनि बेवहाय मुस्लिम, नेपालि, आदिबासि, बर' जेसेबां जोंनि ओनसोलाव जनगोष्ठी गैयामोन बिथांमोनखौ जों लानानै मोनसे कालसारेल प्रग्राम खालामनाय जायो। हारिमु बादायलायनाय दा बेवहाय गासैबो आफाद माने जाथिफोरा हारिफोरा थांनानै बाहागो लाहैयो। बेवहाय जोङो बेबायदि जोङो सान्थिनि मोनसे डेमनस्ट्रेसन खालामो। थ' बे रोखोमैनो जोङो गोबां जायगायाव मोनसे सान्थि कमिटिबो जों बानायनानै दोननाय जादों। जेरै कम्पेक्ट एरियाखौ लानानै गामि दरनै दरथाम दरब्रै जितु जोंनि अपारेसनेल एरियायाव बे आदिबासि बर' जुथायै मोनसे जोङो पिस मेडिएटर फराम बे कमिटिखौ जों दानानै दोननाय जादों। बिनिफ्राय जन एरियायाव जोङो मोनसे आरो जन लेभेलाव जों मोनसे आरो पिस मेडिएटर फराम दानानै लानाय जादों। लोगोसे जों डिस्ट्रिक्ट लेभेलावबो साब डिभिजनेल लेभेलावबो जोङो मोनसे पिस फरामखौ जों दानानै लानाय जादों। थ' बिनि गेजेरजों जों माखासे हाबाफारिफोर मावनाय जादों। जोंनाव नुनो थांदों ओरैबायदि जों जाफ्लेबाय थानाय नुदों जायफोर उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो उन्दै बैसोआव लेखा गारनाय दा बेफोरो जोंनि ओनसोलाव गोबांथार गेजेरजों जों मोनसे थांखि लायो जे जोंनि बे पिस फराम जों दाना होनाय पिस फरामफोरा थांखि लायो जे बैफोर ओनसोलफोराव जेन' उन्दै बैसोआव हाबा जेन' जाया बेखौ होबथानो थाखाय बिथांमोना बिथांखि लानाय जायो। क'क्राझार जिल्ला हिसाबै LWSआ माब्लानिफ्राय एस्टाब्लिस जाया? क'क्राझार जिल्ला हिसाबै LWSआ 1996 मायथाइनिफ्राय दङ। गिबियाव जेला बर' आरो आदिबासि दाङाबाजि जादोंमोन 1996 मायथाइयाव बे समाव 700निबो बांसिन रिलिफ केम्पआव LWSITआ जाग्रा आदार रानना होदोंमोन। बिदिनो रिलिफ केम्पआव फरायसालि गायसननानै होदोंमोन। बे रिलिफनि जायफोर लेखा गोरों मानसि बिथांमोनखौनो इन्सट्राक्टर हिसाबै बिथांमोननो अनारेरियाम होनानै बे रिलिफ केम्पआवनो उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जायफोरा माने जेबो बुजिया उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरनि थाखाय लेखा एक्सट्रा इन्सट्राक्टर हमनानै स्कुल खुलिना होदोंमोन। गिदिरफोरनि थाखाय एक्सट्रा एम इ स्कुल हाइ स्कुलफोरनि थाखाय बिदिनो स्कुल खुलिनानै होनाय जादोंमोन। थ' बिदिनो मावै मावै जेला 2000निफ्राय रिहेबिलिटेसन जेब्ला जायो माने रिलिफनिफ्राय जेब्ला बिसोरो गामि ओनसोलाव थांफिनो बे समाव LWSआ रिलिफखौ नागारनानै रिलिफआव जिथु मानसि गैयैखाय बिसोरजों गामियाव हाबफानानै खामानि मावनायखौ जों आरम्भ खालामजेनो। LWSITआ गामि ओनसोलाव बेवहाय बिसोरो गोबावथार 96निफ्राय 2000सिम रिलिफ केम्पआव थानांनो गोनां जानायलाय बिसोरनि गामि ओनसोलाव गासिबो न'खरफोरनि सय सम्पति गासिबो सिलिंखार जानायलाय लामा दालां गासिबो सिलिंखार जानायलाय बेवहाय हाबफानानै जे जायगायाव लामानि गोनांथि दं बेवहाय LWSआ बिसोरनो जाग्रा आदार होनानै बिसोरखौ बे लामाखौ खामानि मावनो लामाखौ खोनानै लानो होदों। लोगोसे बबावबा कमिउनिटि सेन्टार गैया बेवहाय जोङो LWS हिसाबै कमिउनिटि सेन्टार बानायना होदों। जेफोर जायगायाव स्कुल गैया बे जायगायाव बे गामिनिनो गोरों मानसिखौ नागिरनानै सायख'नानै इन्सट्राक्टर बानायनानै
बेवहाय स्कुलखौ सोलोंनायनि खाबुखौ LWSIT आ होदों बे रोखोमनि दा गोबां समावनो बेबायदि हिन्जावसाफोरनोबो एडमिसन खालामनानैबो होबोदों कम्पिउटार इडुकेसन बेहाय बेखौबो खालामना होबोदों प्लास जों बबेबा समाव जोङो साइकेलबो जों होबोदों बे रोखोमनि आरोखि दा उन समाव जोंनि थांखिया बेनो जे जितु जोंनि बे ओनसोलाव जितु हारि माहारिजों जितु दाङाबाजि जाफ्लेबाय थानाय बियो जोंनि थाखाय जेन' गैया जायो बिनि थाखाय जोङो हाबा मावलांबाय थानो जों जानजि खाफ्रादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360